आलासिफोरा सफैबाय नै जोंना बे आफा आमाइ आनै बे आइ लाजिदों बिमाया जोंना नै बेबो आनै बे फंबाय बेबो आइ न'नि आफा दासो मोनदों आदा दासो मोनदों हिन्जावला खामानिखौ मावनांदों बरिया जाहांबाय आं जानो लुगैखाबाय नै खोमाथां नोङो नैबेखौल' सोगोन नोङो मादालिखौ नायखायो सोरबा जागोन बे मादालिखौ मादालिखौल' जानो हा नोंनो फिसा होनांगौ आयौ हाय एभ्रिवान नोंथांमोनखौ जोंनि बे दा बड' कापोल इउट्युब चेनेलाव बयखौबो बरायहरनाय जाबाय थ' बिदिब्ला नोंथांमोना जोंनि भिडिअखौ जोबजासे नायलांदो नै हामफाया साम' खनदों साम' लाय बिसुरा मोनखोना नो साम' सबायजों मोनजासिगोन एबार लाय आयौ फिसा ए मोनसाबबायथ' दंमोनथ' इथिं गासिबो दंजोबोमोन ओरैजा नागिरदों आं दायो नै इहाय खोथिया थिलि आरोना गाबोन समफोर फोनोसै लेट जाबाय सोमनाया दंजोबोमोन बे दाखालि जागाजोबदोंमोन नै बेहायबो एवनांगौ आबौमोनानि बियो गोजान गोजानाव गारखानांगौलै होमबासो थालाङोना जिं जिंना बिराद जारला बेखौ एवनांगौ बेखौबो दै सोखाजोब्बाय ट्रेक्टराव थावबो सोबाय एवनोसै एबार बियारिंआनो बायनानै दङ होमबाबो एवजासाबो नैबेहाय नैबेनो बायनानै दं नै बे बियारिंआ नैबे बियारिंआ गोदान सोलायनांसिगोन फाल गिदिंग्राया नैबे फाल थायो आरो 24टा ना मा दं फाला गिदिर आरोना बियो ग्रिप्स कम्पानि नायनो हागोन नोंथांमोना ग्रिप्स कम्पानि बियो ग्रिप्स ओमफ्राय ओरैजाय एवजोबखाबाय आं दाखालिनो खारायजोब्बाय ओमफ्राय दायो बेहाय खोथिया थिलिल' एवनोसै एवखांखाबाय खोथिया थिलियाबो नै ओमफ्राय होमबाबो खनसे एवबावनांगोन होमबानो जाबाय लोगोफोर आं दायो थाइजौ ओंखाम माबानो नागिरदों आरोना खाजि बिराद बरिया जायो खाजि मा ओंख्रि जा खिथादो मा ओंख्रि सबायजों ना सान्दा ओमफ्राय बयलार भाजा ओमफ्राय बोरमा आलु ओमफ्राय माबा नेरसिं पापर भाजा ओमफ्राय थाइजौ नै खाजि दोनगासिनो बोरमाखौ सोर लायोथाय आयु आदाया टेबोलानो मावग्लुंजोबखायो सयथिनोबो गसंबा साबसिन जागोन बिदिमोन आं दासो समायदों दा गसंनायखाय मावा दाङा मा होनदों हो